자신이 그 뭐라로 지금은 그저 사실 보여 소리가 계속 पहिलानो जोंनि मेडिया फ्रेन्ड्सफोरनो हामबाय आफागो दै बुबागारानो खुलुमबाय आफारो दिनै जों कास्कक गामि कास्कक फानकताल गामि बे गामिखौ जोंनि बर' दंनाय जोंनि वारियार्स दङ देबरसि जमातिया बो आनमियाफोरनो जोंनि फुनखाय सामानि जोंनि गामिखौ बेलायखौनो खारियाव मा सोंसा याक सुगिया नुखं सुगिया अमाहे बर'नि नगबो बाइक रिक्सा बातैयोनो हायनि बागै तमा खालायमान सार किसा नायफैदि बहानो रिक्वेस्ट खालामबाय आं दिनै बर'नि एमपि नगरनि कताल इलेक्टेड एमएलए बर'नि नखंनो फायनाय फैखा बर'खौ थां दंजागो खरकसे बिरिसक दंजागो अदिन सरि जमातिया प्राय 75 बोसोर खाना गलायजाक बिसनागो ब साना थाङाखै किसा होबो हेन्डिक्याप प्लास मेन्टेलि रिटार्डेड बर' ते वाइफ अफ बनि बसायकरि जाखा नबकुन्ज जमातिया हायनो हाय बनि बसाला दंजागो मलिनजय जमातिया बबो सुगियानो बिसनाव गलायजाक हाव गलायजाक बनि फरे बनि बाहाजोक जक्त लक्ष्मी जमातियाबो बाहायनो मेन्टेलि रिटार्डेड बरक सुगिया बरक खरक थाङा दंजाबनि नुखानानै रक बर'नि नगनि कन्डिशन बाहायबो ताकलायनि वातैगो बाइक रुइ थांखा बेरायखौनो नुखं सुगिया बरक अमायके जों तिप्रा सारक बिरमान गलायजाक गामि गामिखौनो गुरिनाय खेंखे खासि सागो माया नांमानि हायफोरनो याक सुक जाया जे मानसा जरते आं तब अति सत्तर सिनि एसडीएम साहेब कक सालायनाय सिनि भिडिअ कक सालायनाय बाहायके क्विक रेसपन्स खालायनो बरकनो बाहायके रिकभारि खायमा बाहायके हेल्प खायमा आनि जे मासा जरते आं सुबानाय तै डिपार्टमेन्टेलि बा एडमिनिस्ट्रेशन बिसिंतैबो जे मासा जरते सुबानाय बेलायखौनो पेथेटिक कन्डिशन रगबबाय खाना और जागा दङ सिनि दा उत्तम सिनि ब्रह्मथनि वारियार्स दङ तै यांबो गामिनि सिनि मथानि तांनाय सामु तांनाय लिडारशिप दङ तै जतन और जागा फाइमा जफानि गामि बरक लुकुरक दंबायगे बरकबो चेयारमेन दंमानि आं बासाय दङ बरकानो खबर खायखा आं फायखा नायफैखा बेलायखौनो खारियाव सोंसा बरकनि नगनि मंसा मानै सिखरिखा हायसे बरक बाजाराव थाङै शपिं खायगै जागानि मतो बरकनि जेहेतु बरक मेन्टेलि रिटार्डेड प्लास हेन्डिक्याप थांबायखा नग बिसनाखौ गलायजाक बरक बाहायके माइमि सुंसा नुक फायखा तब बाहायके खारियाव सोंसा नगनि युटेन्सिल अकरै नगनि कुनो प्रपार कुनो ताइसानि मानै खुनैखौ सिखरि जाबायखा बेलायखौनो खारियाव सोंसा जों बनि बागै जत लुकुरनो कइनाय जारा नाय तंनाय सिनि मेडियानि बिसिते आं कइनाय हायदि अम हायसिनि ताखौ बुखुरक जदि गलाय तंखांके गरैंगै बनो याक रंगै ससालायनि बागै जत संसारनि बर'नो आं कइजागो जतनो फायदि आं सिमियाव जागा जारा सिनि प्रेस बिसिंति जारा प्रेस मिडियानि बिसिति नुगनाय रक लुकुरनो बा आं खागोनां माया गोनां लुकुरनो आं कइजागो फायदि मेराव फायगै बर'नि अंकलगो बासा फायदि बर'नि खुनो सुबागानि बागै कइजागो